kokto thunai rong belakan hambai jeng tini chini ramchondra constituency mission khobjak chini longkobra kamini chini taku kobirmoi deborma jotoron moitu khlaina musungo থানায় 2017 বিশিনি সেপ্টেম্বরে 21 তারিখ ব খরকসা চিনি ত্রিপুরালেন হামজাগে চিনি দফান হামজাগে চবক লাইতানি ককজাক খা আবন ইয়াগুলো অবসঙ্গে পুরো হিমায়ানি থাঙ্কা আন বে বিনুখু চলিয়া আঙ্গৈ চিনি বুবাগ্রা মায়া গনা বনো নাইরিমানি বিশিতে ট্রিটমেন্ট লাইমানি বিশিতে ব ত্রুক ত্রুক হামবই বসাখা তাই বিনি সাক বাইথাং ব সামংখ্লাই তাङै बिनि नखुं नायकल मायन बागै चिनि बुबागार बेराखन खायरक जाखा आउन बागै जों दिनि तिपारा मता फायमानि आगुलो चिनि बुबाग्रा बनो कग्रखा बनो नाया कायसा जब रुइ बिनि फैमिली न ब नायकल मानानि उथुमनै गे ताबो आमा हेकेनो थानाय जरगो जे ब आईपीएफ टिओ तङै चिनि तिपारा हामजगे चबक खायमा जरगो सरकार फैमानि आगुलो ब 2008 परे बनो केबो नायकल नाय करिखा केबा चिनि बुबाग्रा आसेक माया गना दिनी बुबाग्रा सामा लगे लगे न दिनी चिनि ताको चिनि दफान बागै बदिनी थैरिखा चिनि दफान बागै बदिनी कगजा खाति ब्रालेन जबान बागै के चिन दिनी बनो जब अ फारिया फारिमान बागै चिन बागै खाकसांखा ताई आमन बागै चिन बेले बेले गना हामबाय मारिबो चिनि बुबाग्रा न चिनि बुबाग्रा आसेक हामजामा कतर कगरिमानि कगनार गै चिनि बुबाग्रा दिनी बनो अ फारिमान बागै बुबाग्रा न बेले बेले गना हामबाय ब डिपार्टमेन्टर जाखाबो न मज बनो दिनी जोङो साबजुनाल ब जइन खायनाय अ जागो पुलिस का ब पोस्टिं मान बुबाग्रानो आं खुलुमका गलानो हामबाय आं बुबाग्रानो खाफुरैनो हामजाबो चिनि ताखु ताई बुखु संजो तनो चिनि लोकेल नि एम सार न बसं हामजागो बिनि तुइदुल मुं तुइ न जों ताबु आसु बसर 4-5 बसर जों खस्थ खालायो मासाया मानया खालायो तो मान ताबु चिनि सार एम सुनो बेलाखेनो ब तुइदुलय गाहाम खालायो बुबाग्रा बायसिनो कन्ट्रा खालायो रिमान बागै बेलाखेनो बुबाग्रा माया गोनां सिन बागै ब बेलाखेनो जों हामजागो आबिनो हामबाय बुबाग्रानो ब बेलाखेनो आं हामजागो बुबाग्रानो आङो मासाया मानया खालाय खस्थ खाय दंमानि जों बुबाग्रा हानि बागै माया गोनां ब आंनि मा बाबानि सोलायगोन कतर बुबाग्रानो आं बेलाय हामजागो जोंनो खायरंमा बागै माया गोनां टिटिएडिसि हाबां बेलायनो हामबाय itu belanya hamba nam sunga masuk bosor tong tomani kuno ko maya parmen sakri maya kuno opar maya ko tineno bubagra ribuise tini semano masuk bosor ang sarpa bosor ang maya abun bagai ang bubagra no belai hamatai sin lokal ni em man belai